आसामनि केबिनेट मिनिस्टार बसा सिंह सारा जोंनि श्री दुर्गा पूजा कमिटिनि हामलायनाय नुजाथिफैनो हाबाय बिथांखौ जोंनिनो श्री दुर्गा पूजा कमिटिनि आफादगिरि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आफादफोरनो रायजोफोर खुलुमबाय लोगोफोर साइकल रेडिअ चेनेलाव बयखौबो बराय हरबाय नैबेनो जोंना दुर्गाया जोंनाथ' बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस माने गामसा आर'नाइ गानहोजोबनाय दख'ना गानहोजोबनाय जादों मा दिनैनि ब्लगखौ बे फुजा मन्दपनिफ्रायनो स्टार्ट खालामसै नायलांबाय थाबानो जाबाय আমার মাঝে উপস্থিত হয়েছে আমার ঢেকিয়াজুলি সমষ্টির বিধায়ক তথা অসম সরকার কেবিনেট মন্ত্রী অশোক সিংহাল স্যার आसामनि केबिनेट मिनिस्टार बसा सिंह सारा जोंनि श्री दुर्गा पूजा कमिटिनि हामलायनाय नुजाथिफैनो हाबाय बिथांखौ जोंनिनो श्री दुर्गा पूजा कमिटिनि आफादगिरि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आफादफोरनो रायजोफोर সকলোকে নমস্কাৰ সকলোকে ফুলম্বাই জনাইছো শ্ৰী শ্ৰী দুৰ্গা পূজাৰ পবিত্ৰ উৎসৱত ইয়াত সমাবেত একত্ৰিত সকলো ধৰ্মপৰায়ণ ৰাইজক মোৰ তৰফৰ পৰা শ্ৰদ্ধা ভক্তিও জনাইছো মাৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা ৰাখিছো আপোনালোকে কুশলে থাকক আপোনালোকে নিৰোগী হৈ থাকক আপোনালোকৰ জীৱন মংগলময় হৈ থাকক আৰু ল'ৰা ছোৱালীয়ে পঢ়া শুনাত ভালকে মন লগাই পঢ়া শুনা কৰি জীৱনত আগবাঢ়ি যাওক